खुलुमबाय। Please like खालाम। Please subscribe खालाम। Please आखाइखौ बुना हो। Please please please। ना बाबा दे लंपेन्ट आसे तू मुई पिंदा है नाय कौन आसे बाबा लंपेन्ट घुरुर आसे बिलाग बाखौ सुथुसे बाहिर रायलि बिलागनि पिंदि न मा जाखो बेलाय बबेनि गथ' जाखो बेलाय हाबा मोनना लाना फैखो नोंलाय सोरबा सिख्लाखौसो हाबा खालामनानै दोननानै बे गथ'खौ लानानै फैदों नामा नोंलाय बिदि नङालै बिदि नङा फाग्ला बोराय गोसोनि हास्थायनाय बारा जाबाय सना गोसोनि साननाय बारा जाबाय रजे गोसोनि हास्थायनाय बारा जाबाय सना ओइ गान सेगोन मानि मोसानांगौ सार गान साला दाउ सिदेलाय मोसादों दाउ सिदेलाय मोसा बेसे समायना नोंनि महर बेसे समनिफ्रायनो नोंखौ ना बाबा दे लंपेन्ट आसे तू मुई पिंदा है नाय कौन आसे बाबा लंपेन्ट घुरुर आसे बिलाग बाखौ सुथुसे बाहिर रायलि बिलागनि पिंदि न नोंनि अनगा बे बुहुमनाङा बुहुमाव मा दङ सानख'नो हायै अननाय आंनि नोंनि थाखाय दङ नोंनो सोंलु गोदोना फं लें लें खानाय बालें सोरखौ नाहरदों नोंलाय खायलें खायलें सोरबा आदा दङ सोरबा गुबै दङ सोरबा हिर' दङ मैं 10 तक गिनती गिनूंगी अगर आपने बात नहीं करी ना मैं जहर खा लूंगी 1 2 3 4 5 6 7 8 आगे तो गिन शुक्र है आपने बोला तो सही वरना मैं तो सामा मा सिन दुगा दुरा उलसिया जाथारखो बियो